आं स्माinaoBasumatari गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2022 मायथाइनि 12 जुलाइ दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ BKWSC नि आबादारि बिफाननि मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारि बिथाङा मैया दिल्लीनि मेजिक बुक एन्ड रेकर्ड मेजिक एन्ड आर्ट इउनिभारसिटिया होनाय डक्टरेट एवार्डखौ केसेल अफ आर्ट थियेटार फारिदाबाद दिल्लीयाव आजावबाय। चिराङाव नंखाय फोरोंगिरि बापन सोरखारखौ पुलिसआ हमबाय। काजलगावआव नंखाय थिसनथाइ बिलाइ लानानै फोरोंगिरिनि साख्रियाव हेफाजाब होदोंमोन बिजनि 1 नं सिसुबारिनि बापन सोरखारा गावखौनो सुबाइजार मण्डल बिजेपिनि गाहाय नेहाथारि होनना सिनायथि होनाय बापन सोरखारनिफ्राय मोनदोंमोन गांसे गांनै नङा गांब्रै नंखाय फोरोंगिरिनि थिसनथाइ बिलाइ। जायगानि MLA उरुप कुमार देनि सागान नखल खालामनायनिबो अजद दिखांदों। भारत भुटान सिमानि सरलपारा ओनसोलनि रायजोफोरनि गोलाव बोसोरनि सावस्रि सिबिथायनि जेंना सुस्रांनायनि थाखाय गोथौथि होदों BTC सावस्रि बिफाना। BTCनि सावस्रि बिफाननि EM देरहासार बसुमतारी बिथाङा सरलपारानि गंद बिसना गोनां फाहामसालियाव थांनानै फाहामसालिनि जेंना आंखाल अजदनि आयदायाव बुजिना लानानै जायगानि रायजोफोरजों सावरायदों आरो BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि बिथोन बायदियै फाहामसालिखौ जौगाथाय होनो थांखि लादों। हाग्रामा महिलारि बिथांनिसिम दावराव देख्रेब नार्जारिया हुमखि। प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि गारनांदों थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारियाबो गादि गारनो हागौ। मालगावनि हाखौ APDCL नो हगारोब्ला फाग्लिजरायाव जेरैबायदि जादों बेनिख्रुइ बांसिन दुंहाव थासारि सोमजिनो हागौ होनना दावराव देख्रेब नार्जारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। गुवाहाटी नोगोरमानि सातगाव पुलिस बिफाना पान्जाबारियाव 7.7 ग्राम ब्राउन सुगारजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। ब्राउन सुगारजों लोगोसे हमजानाय सुबुंनि मुङा शुभम सनार होनना मिथिनो मोन्दों। भियेटनामाव गिख्रंथाव नाव जाब्रबथाय सोमजिदों। जाब्रबथाय जानाय नावआव सा 32 भारतनि दावबायारिफोर दङमोन होनना खौरां मोन्दों। जाब्रबथाय जानायनि उनाव सा 18 दावबायारिफोरखौ रैखा खालामनो हायोब्लाबो दासिम सा 14 दावबायारिफोरा गोमानानै दङ होनना मिथिनो मोन्दों। गोलोम बोथोरनि बन्द'खौ लोब्बा लाखिनानै सदर चिरां काजलगावनि चिरां पाब्लिक स्कुलाव स्टाडि सेन्टार हिसाबै मैया एबेकास मावबादा खुंदों। 5 बोसोरनिफ्राय 14 बोसोर बैसोनि फरायसाफोरनि थाखाय जाय मावबादानि गेजेरजों फरायसाफोरा सानखान्थिनि बेलायाव साननाय गोहो गोख्रैथि बांहोनो हायो गोरोन्थि गैयाजासे जायनि गेजेरजों फरायसाफोरा देरोब्ला गोब्राब आनजाद JEE नीट फोरखौ गोरलैयैनो उथ्रिसार हागोन होननानै फोरमायदों एबेकास गुवाहाटी दालाइ मावख'नि गाहाय सामलायगिरि काकली भागवती मिश्राया खौरां बिजोङाव। बर'फोरनि गेजेराव दोहोरोमनि दावराव दावसि जायोब्ला बेनि दायनिगिरिया बिस्वजित दैमारि जागोन होनना मैखोम बसुमतारिया फोरमायथिदों। STआ STखा बियो धोरोमजों सोमोन्दो गैया होनना मैखोम बसुमतारिया फोरमायदों। बर' खृष्टानफोरखौ थांखिनानै माइनरिटियाव थानो ना STआव थानो बुंनाय रावखौ बिस्वजित दैमारिया बोखांना लाफिननांगौ होनना मैखोम बसुमतारिया खौरां बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों। मानगोनां आसामनि मन्त्रि बिथां बिस्वजित दैमारि बिथाङा ST आरो खृष्टान धोरोमखौ लानानै जि बाथ्रा बुंदों बे बाथ्रानि सायाव दिनै नोंथाङा जि सोंथि खालामदों थारैनो दिनै बुंनो गोनां गोबां बाथ्रा दङ। जोङो मिथिगौ सा सानजा भारत हादरनि सा सानजा रायजोफोराव बर' हारियानो देरसिन STफोरनि मोनसे गिदिर हारि आरो बे ST हारिया दिनै जुग जुग संसार जाबोनानै बे थासारिसिम फैदों। नाथाय दिनै राजखान्थिनि दैदेनगिरि मानगोनां बिथां बिस्वजित दैमारि बिथाङा बे खृष्टियान धोरोमखौ लानानै बिथाङा बुंदों जे नोंथांमोना STआव थानो ना माइनरिटियाव थानो नोंथांमोना थिग खालामनानै बिथाङा जे सोंथि खालामदों एबा सोंदों बिनि सायाव गोबां बाथ्रा बुंनो गोनां दङ। मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा जि बाथ्रा बुंदों बियो भारत हादरनि संबिजिरनि हेंथा। जोङो मिथिगौ भारत हादरनि संबिजिराव 25 आरो 26 नंखौ जोङो नायोब्ला जोङो नुनो मोनो जे जेसेबां हारि माहारिफोर दङ बिथांमोना गावबा गाव धोरोम लानानै सोलिनो हानाय मोन्थाय दङ आरो STआ STखा बेवहाय खृष्टियान हिन्दु बेजों जेबो सोमोन्दो गैया। STआ जाहैबाय मोनसे जोंनि थागिबि सुबुंफोरनि मोन्थाय। दिनैनि दिनाव जोंखौ STआव थानो ना नोंथांमोना खृष्टान धोरोमखौ लानो ना माइनरिटियाव थानो बिथांमोना जि बाथ्रा बुंदों बियो थारैनो दिनैनि सानाव दुखुनांथाव।
जों मिथिगौ बर' हारिया सोमावसारनानैनो दिनै बे थासारिसिम फैदों। BSA निफ्राय BTC दिनै BTR मोनबोबाय आरो बेवहाय गोबां बर'नि दैदेनगिरिफोर माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोराबो खृष्टान धोरोम महरै धोरोम सिबिनानैनो खामानि मावबोनायखौ जों नुनो मोन्दों। दिनै बर'नि माहारियारि आफादफोर आरो हाथियार लानानै सोमावसारनाय NDFB, BLT, आथिखालनि NLFB बेयावबो गासैबो दैदेनगिरिफ्रा खृष्टान धोरोमनि दैदेनगिरिफोर दङ। दिनै हारि माहारिनि मोनफ्रोमबो आफादनि गोख्रों सोमावसारनायजों हारिया बिसिम फैदों। नाथाय बिस्वजित दैमारि बिथाङा जोङो मिथिगौ बिथाङा राजखान्थिनि दैदेनगिरि। दिनै दं गाबोन गैया राजखान्थिनि दैदेनगिरिया। बिथाङा दिनै मन्थ्रि जादों गाबोन मन्थ्रि गैयाबो जानो हागौ। नाथाय हारिनि गेजेराव दिनै धोरोमनि फारागथिखौ लाबोनानै बिथाङा जे माइनरिटियाव थानो ना खृष्टान धोरोमाव थानो होननानै जोंनि बड'लेण्डआव थानाय एबा बड'लेण्डनि बायजोआव थानाय जे बर'फोरखौ बिथाङा जे धुमखि होदों बेयो थारैनो दुखुनांथाव। दिनै बिस्वजित दैमारि बिथाङा साननांगौ बिथाङा मोनसे समाव मंगलियान हादराव माइ गायहैदोंमोन, खासेवनि बिदै नागिरहैदोंमोन। बेनिखायनो दिनै दिनाव जोङो बिस्वजित दैमारि बिथांखौ बुङो नोंथाङा बेबायदि सोंथिखौ खालामनो नाङा। मानो होनबा हारिया दिनै खौसे जानायनि मोनसे सम। हारिया दिनै मा थासारियाव दङ बेखौ नोंथाङा मोजाङै साननांगौ। नोंथाङा धोरोमखौ लानानै बेबायदि बाथ्राखौ बुंनो नाङा। आरो बेवहाय दिनै माइनरिटियाव थानो ना नोंथांमोना ST आव थानो होननानै नोंथांमोना रोखा खालामनानै दिनै जोंनि खृष्टान सिबियारि बिथांमोनखौ बिथाङा धुमखि होदों। नाथाय नोंथाङा साननांगौ नोंथाङा बाथौ सिबियारि। दिनै बाथौ सिबियारि महरै बाथौ धोरोमा दिनै मोजाङै गावनि धोरोमखौ गावनि आसार खान्थिजों मोजाङै सिबिगासिनो दङ। खृष्टान धोरोमा खृष्टान धोरोमनि आसार खान्थिजों मोजाङै सिबिगासिनो दङ। जुदि खृष्टियान आरो हिन्दुफोरनि गेजेराव माबा मोनसे दाङाबाजि जायो बिनि गुबै दायनिगिरिया बिस्वजित दैमारि जागोन। दिनैनि दिनाव जों मिथिगौ बिस्वजित दैमारि बिथाङा जे आयेन आफादाव थानाय समाव बिथाङा जे रां जाख्ल'नायनि माखासे अजदफोर फैदोंमोन बै समाव गोबां दैदेनगिरिफ्रा बिथांनि जानानै गसंथादोंमोन। नाथाय दिनै बिथाङा बेफोरखौ बावगारबाय। आरो नोंथाङा दिनै सासे मोजां राजखान्थि दैदेनगिरि हिसाबै सिनायथि होनोब्ला नोंथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो नाङा। मानो होनबा जोंनि बर' हारिया दिनै खौसे जानायनिसो सम। नोंथाङा जिखि धोरोमखौ सिबिया मानो ST आ ST खा आरो बेखौ लानानै जोंनि खृष्टियान सिबियारि बिथांमोना गिनो नाङा। मानो होनोबा जों ST आ ST खा। दिनै भारतनि संबिजिराव जोंहा लिरखानाय दङ जे नोंथाङा जिखि धोरोमखौ सिबिया मानो गावनि आसार खान्थि नेमखान्थिजों सिबिनो हागोन होननानै भारतनि संबिजिराव लिरनाय दंखायो। बेनिखायनो मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा राजखान्थि दैदेनगिरि हिसाबै जुदि मोजां सिनायथि होनो गोसोब्ला नोंथाङा बेफोरबायदि धोरोमखौ लानानै एना एनि बाथ्रा बुंनो नाङा। नोंथाङा जि बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राखौ नोंथाङा बोखांनानै लाफिननांगौ। मानो होनोबा बर' हारिनि माहारियारि जेसेबां आफादफोर दं आरो हाथियार लानानै सोमावसारबोनाय आफादफोर दङ गोबां दैदेनगिरिफ्रा खृष्टान धोरोमनि दैदेनगिरि दिनै बिथांमोननि मावसोमनाय आरो बाथौआरि धोरोमनि दैदेनगिरिफोरनि मावसोमनाय मोनफ्रोमबो BTC एबा बड'लेण्डआव जेसेबां हारि माहारिफोर दङ जोंनि बर' हारिया दिनै गुबुन गुबुन धोरोमखौ लानानै सिबिगासिनो दङ। बिथांमोननि खौसे मावनायजोंसो दिनै जोङो बे थासारिजों फैदों। बेनिखायनो मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा आङो गुरै खावलायो नोंथाङा बे बाथ्राखौ बोखांनानै लाफिननांगौ। आरो बेवहाय नोंथाङा सानना ला जे ST हिसाबै जों सा सानजा रायजोआव बर'फ्रा बयनिख्रुइबो देरसिन ST हारि। जुदि बेवहाय जुदि जों ST आव थानाङा होनना बुङोबा जों माइनरिटियाव थायोबा नोंथाङा जोंखौ मा रिक्स लागोन? ST आव थायोबा नोंथाङा जोंखौ मा रिक्स लागोन? मानो नोंथाङा बोखावनो नागिरदों? जोंहा ST आ मोन्थायखा। बे ST आ जोंनि जोनोमनि मोन्थाय। मानो होनबा जोंनि आजै आजौ जोंनि आबै आबौफ्रानो ST महरै दिनै गनायथि मोननायखाय बे फोलेरनि सुबुंफ्रा दिनै ST जायो। आरो नोंथाङा मोनसे बाथ्राखौ साननानै नाय दिनै जों जुदि खौसेथि नङाबा दिनै नोंथांखौ जेरैबायदि आयेन आफादनि बुंथिगिरि बिबान थानाय समाव नोंथांखौ जे गुबुन हारिफ्रा जेरैबायदि नासयदोंमोन जेरैबायदि नाख्रेबदोंमोन जेरैबायदि जाख्ल'नायनि मोनसे अजद लाबोदोंमोन बेबायदि थासारिया जोंनि गेजेराव फैबाय थागोन। बेनिखायनो नोंथाङा साननानै नाय जे बेफोरबायदि हारिनि गावस्रालायनायनि बाथ्राखौ नोंथाङा बुंनो नाङा। खृष्टान धोरोम सिबियारिफ्रा खृष्टान धोरोमखौ सिबिगोन, हिन्दु बाथौ सिबियारिफ्रा बाथौ धोरोमखौ सिबिगोन। अब्लाबो जोङो ST महरै गसंथागोन। मानो होनबा जों दिनै ST हिसाबै गसंथानायनि थाखाय जों दिनै खौसे थानायनि थाखाय जोंनि हारिया बे थासारिसिम फैदों। बेनिखायनो मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांखौ जोङो खावलायदों नोंथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ।